हेलो एवरीवन नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोजोनै बरायनो थालायबाय। दिनै आङो खुसेरनि लाइन गेजेरजों आङो एवनानै देखायगोन मिनि रटारभिटरजों। लोगोफोर आङो फारनैबो लाइननि गेजेरजों एवगोन नालाय बिनिखायनो आङो डिस्कखौ खेवना दोनसै जाहाथे माने बिफांफोराव नाङोब्ला बिफांफ्रा जावसुजाया। बिनि थाखायनो आङो खेवना दोननोसै डिस्कखौ। नांगोल ब्लेड गोजा आङो एवगोन एवनानै देखायगोन आङो। फारनैबो डिस्कखौ आङो खेवनानै दोननोसै लेफ्ट साइडनिखौबो राइट साइडनिखौबो। ओरैनिखौबो खेवनोसै आङो राइट साइडनिखौबो। लेफ्ट साइडनिखौ खेवखांबाय दा राइट साइडनिखौबो खेवबाय। ब्लेड गोजा एवगोन आं लोगोफोर डिस्क होआ माने डिस्कआ बांसिन नांनायनि चान्स थागोन नालाय बिफांफ्राव नाङोब्ला माने बिफाङा जावसु जागोन। बिनि थाखायनो आङो ब्लेड गोजा एवगोन माने ब्लेडआ एसे बारलाङो नालाय डिस्कआथ' गासिनो नांलांजोबो। बिनिखायनो डिस्कजों एसे बिफांफ्रा जावसु जानायनि चान्स दं आरो बिनि थाखायनो आङो ब्लेड गोजा एवनोसै। नायदो लोगोफोर आङो ब्लेडखौ सोलायजोब्बाय। साखाखौ बख'ना दोनबाय आङो दा ब्लेडखौ सोलायबाय ब्लेडखौ होबाय आङो। ब्लेडआव हाग्रा फानफ्रबब्ला माबोरैहाय बख'नांगौ सासे कमेन्टआव सोंहरदोंमोन। बख'नोथ' एसे खस्थ' जायो लोगोफोर माने हाग्रा गोलावआव एवोब्ला हाग्रा गोलाव गोनां हायाव एवोब्ला माने नांगोल ब्लेडआव फानफ्रबजोबो नालाय बेनिफ्राय बख'फिननायाव एसे खस्थ' जायो। नाथाय मोनसे खायदाजों एसे गोरलैयैनो बख'नो हायो बांद्राय खस्थ' मोना। बेखौ आङो उननि भिडिअआव लाबोगासिनो दङ। दा बेनि खामानि गैथ'वा नालाय हाग्रा गोलावआव एवनांगौ गैथ'वा नालाय बेनि थाखायनो आं दा भिडिअ लाबोथ'वाखै। नेक्स्ट भिडिअ आं लाबोगोन खामानि जायोब्ला आङो माने आं ओरैनो बेकारै भिडिअ खालामनो थाखाय आङो एवलाबाया नालाय मोनसे खामानि मावनो थाखायसो आङो खामानियाव मावनायखौसो आङो भिडिअ शुट खालामो नालाय दा बेनि खामानि गैथ'वा। जेलानाखि खामानि जायो खामानियाव बेफोरबायदि जायो अब्ला आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। थाबैनो आं लाबोनो नाजागोन। भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। दा गासिबो जाजोब्बाय लोगोफोर नै आङो ब्लेडखौ सोखांबाय स्टार्ट होबाय आङो। नोंथांमोना नायलायदो आं माबोरैहाय खुसेरनि लाइननि गेजेरजों आं माबोरैहाय एवलाङो। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ।
दा नै लोगोफोर आं एवखांजोब्बाय, गासैखौबो एवखांजोब्बाय आङो फारफ्रोमथिंबो। बारा गुवार नङा खुसेरा एसेल', माने जोलैया माखासे थैना होदों नालाय बेनि थाखायनो आं एसेल' गायनो हाबाय। नेक्स्ट इयार गायबावगोन। आं दा बेखिनिखौ गायनानै दंथ'यो आरो गायनायाबो एसे लेट जादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर। भिडिअ'खौ माबायदि मोन्दों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो दिनैसो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों।